दा बेखौ आङो एक्सपेक्ट खालामनाय खालामि बे रायजो राजानि सायाव सोनारो गासै जिल्लाया मा सानो मा साना मावनायखौ नुदोंब्ला बिथांमोना निस्सय नायगोन मावनायखौ नुवाखैब्लाथ' निस्सय माने नायनाय नङा बेनो आरो आंनि माने एक्सपेक्टआ आं आरो बेनो बर' थुनलाइ आफादाव गोबां बोसोर दोङो आरो फरायसा आफादनि समनिफ्रायनो दिनै 44 बोसोर जालांबाय दा बे लेखायैनो बिबान मोननाय मोनैनि लोगोआव गोदोर बाथ्रा नङा जोंहा हारिनि मावनांगौ गोबां खामानि दं रावनि बिजोंनि फारसे गोबां मावनो गोनां खामानि दं बे बिथिङाव बिबान मोननाय मोनैनि लोगोआव खोथा गैया आं अरायबो थुनलाइ आफादजों थाफागोन माने बर' हारिनि जायफोर गौथुमफोर हारि जौगानायनि खामानियाव माने नांगौ जायोबा मावनांगौ थायो बे मावनांगौआव मावगोन बे बिबान मोननायनि मोनैनि बाथ्रा गैया आरो दिनैनि बिसायख'थियाव निस्सय सानगोन गोदानै सिस्टेमा फैबाय नालाय दा बेवहाय हयथ' साननाय बायदि सोरनिबा जाफुंनोबो हागौ जायाबो जानो हागौ जिल्लाया सोरबा सानदों मोजां सोरबा साननाया बेलेगैबो साननो हागौ बेबायदि मोनसे माबाया फैगोन खारन बेबायदि माने बिसायख'थियाव जेरैबायदि फोसावनांगौ बेबायदि फोसावथिंनाय जायाखै थेवबो आङो जिल्लाफोरखौ एसे रायदावनायाव बुंदों नोंथाङा सिन्था खालामनाङा जों माबागोन बे माने हयथ' ओरैबायदिबो जानो हागौ माबा मोनसे समाव सानदोंबाबो उनाव बेखौ सोलायनोबो गोनां जानो हागौ बे गावबा गावनि बाथ्रा दा बेबायदि बिथिङाव आंनि फारसेथिंनिफ्राय एसे माने साननाया बेनो जे खोथा होदों नोंथांमोना माबादों साबायखर होदों बे साबायखर होनाय बायदियै माने आं नैबे माबायाव बिसायख'थियाव देरहागोन आं बेखौ मिजिंथिदों आरो बे मिजिंथिनाय फेलिं जाबाबो जेबो माने आंहा दुखु गैया अब्लाबो खामानि मावनायाव एसे खाबु जायो बेखिनिखौ मोनगोन होननानै मिजिंथिदों जुदिहाय बे मिजिंथिनाय बायदि जायोब्ला आरो जुदि बे जाफुङाबाबो खोथा गैया थ' बर' थुनलाइ आफादा अराय थागोन।